लोगोफोर आङो मैया भिडिअ हगारनाय जायासै दे गाज्रि मोननाङा। भिडिअ हगारैनि जाहोनानो जाबाय आं मैया जोबोद दुखुआव दङमोन आरोना। माने जोंहा मैया मासे मावजि थैदोंमोन आरोना, न'नि मावजि फिसिनायमोन। माने आंजोंनो थाफाबाय थायोमोन आरोना, आंनि लोगोथारमोन। बेनिखायनो आं मैया भिडिअखौनो बानायनो हादिया लोगोफोर, माने जोबोद दुखु मोनखादों आङो। आंजोंनो थाफाबाय थायोमोन नालाय आरो मोजांथारमोनबो मावजिया, फुख्लाबनाबो होआमोन। बेनिखायनो माने जोबोद दुखु मोनदों आरो आङो थैनायखाय। दा दंबावो दिनै मावजिया, थेवब्लाबो आरो माने आङो बिदिनो जिब जुनारफोरखौ जोबोद मोजां मोनखायो आरोना, जोबोद अनखायो। सैमायानो जा, मावजियानो जा, बोरमायानो जा, अमायानो जा, होमबा मोसौआनो जा, थैबाथाय आं जोबोद दुखु मोनो, गाबलायलाङोसो आङो। मानसिफोरखौ जेरै अनो जिब जुनारफोरखौबो बिदिनो अनखायो आङो। मानसिफोरा आरो सोरबा सोरबि आंखौ मिनियो आरोना, बिदिनो सैमा मावजि बोरमाफोरखौ अननाय नुबाथाय। जायखि मिनिया मिनिबाय थाथों लोगोफोर, मिनिबाबो आं जेबो मोना, आंहा अननांगौ अनबाय थागोन। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला खिन्थु लाइक कमेन्ट हरथार दे, कमेन्ट हराबाबो लाइक हरथार मोनसे, आरो हागोबा साबस्क्राइबबो खालाम। दाखालिनि भिडिअ नोंथांमोना आंनो लाइक बुरजा हरसारदो दे, आं माने लाइक हरनायखौ नुनानै जोबोद खुसि मोनदों आरोना। बिदिनो बुरजा बुरजा लाइक मोनबाथाय एसे खुसि मोनो आरोना, भिडिअफोरखौ बानायनो इन्ट्रेस्ट मोनखायो। आरो लोगोफोर नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो इन्ट्रेस्ट मोनगोन होननानै सानदों आरो आंना। दे होमबा लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनानै एसेबाबो इन्ट्रेस्ट मोनदोंबाबो लाइक मोनसे हरथार आरोना अननानै। सानजौथारबाय नामालै, ओंखामबो संनो दङ र'। खैथा जाखोथाय टाइमा? दुथा जाबाय। हे भगबान, दिनै गैखाला, दिनै हौवाजों बुजाखाबाय आं। 2 बाजियावथ' बियो ओंखामखौनो जानो फैयो। आं मानो उन्दुलांनायमोन, आं मानो सिरि मोनाखैमोन। हे भगबान, आं दिनै बुजाखाबाय। दालाय माला संगोन, माला मोनगोन? हे भगबान, दिनै एसे लेटै फैबाबो जागौमोन। मालाबा 2:30 फैयो र', दिनै 2:30 फैबाबो जागौमोन, आधा घन्टायावनो। होमबानिया ओंखाम आरो भाजाया मोनगोन खोना। सङैनि र', नङाबा दाम जाखाबाय आं दिनै। बोरैबाथारहाय आंना हौवायानो, आंनि एक्स हौवा रखम नङाथ' बियो, बुजिथारा। हे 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 ला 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 दै ओंखामा खुरदो। र' दसे थानानै मोनसिगोन र' ओंखामा। मा होनदों नोङो लैखोनसारि हिनजाव? दसे थानानै मोनसिगोन? हा 2:00 बारलायलांबाय, 2:30 जासिगोन, नै 5 मिनिटल'सै 2:30 जानो। मा होनदों नोङो ओंखाम मोनसिगोन? माबाहाय सना, माने जोबोद उन्दुनो ओंखारनाय मोननायखाय दसे सम उन्दुदोंमोन, ओमफ्राय आरो सिरिखौनो मोनाखै। दानि बावैसो सिरि मोनदों आं। र' दसेनो जागोन र'। मा सानसेया खामानि मावनानै मानसिया उखैनानै फैयो, नों आरो टाइम मथेनो ओंखाम होनो हाया? हा न'आव थानानैनो आजादि थानानै नोङो ओंखाम खिनिखौबो संनानै होनो हाया? मा मावो नोङो न'आव थानानै? हा मा मावो? जेबो खामानि गैया? ओंखाम खिनिखौबो नोङो थाब संनानै जाहोनो हाया? मा लैखोनसारि हिनजाव मारलै नोङो? मोनजादोंथ' आंनि सायाव जयै। मा नों आंखौ बेफोरबायदि बुंदों दिनै? बुङाबा नोंलाय माथो आंनि सायावसो ओरैनो जयै जाना दङ? हा आरामसे खामानि गैया दामानि गैया, ओंखाम खिनिखौबो संना होनो हाया? हा लैखोनसारि जोंखांनायसो मोनलायलांबाय आङो। र' आधा घन्टानि उनाव जागोन सना। मा आधा घन्टा? मानसिया एसेबां उखैना फैदों, नों आरो आधा घन्टा नेबावनो होदों? ओइ साला कुत्तानि जा। आधा घन्टानि उनाव मोनगोन होनदोंना, नों मानो आंखौसो होनांगौ इसेबां साखादों? साला बे लैखोनसारि हिनजाव सासेया जेबो गियानानो गैमारालै, जेमान गोरना फार बुंबाबो नोङो लागि बुबिखौ थेवब्लाबो बाथ्रा मानिनायाव गैया दे बा। बाराबा दानो आरो सासे गदाय लागारगारगोनलै, रहर होनबासो गम मोनगोन नोङो बेथि। ओरैनोबाबो आं बायदि हेन्डसाम मानसिफोरनिया हिनजावनि जेबो आंखाल गैखाया। आंथ' मानसिया ओरैनोबाबो शाहरुख खान रखम हेन्डसामथार, मिन्थिबाय? आंहा हिनजावफोरनि जेबो आंखाल गैखाया। जल्दि सं ओंखामा।
एक्स हौवाया बेफोरबायदि नंथारामोनलै आंखौ एथ'ग्रा अनखायोमोन जांगिरा आंखौ लाबोबा लाबोनानै माबायदि खालामथारो हिनजाव गदाय लाबावगोन मालाय बा आंखौ एसेबां बेफोरबायदि खालामथारबाय बियो सैमा रखम बाराबा दानो थाख्लाजों थांगोन आङो जांगिलाखौ बेफोरबायदि जागोन होननानै सानथाराखैमोन आङो गोसथोनायाबा बाजि गोदै गोदैखामोन दा मोनसेबो मोजां रावखौनो मोननो नागिरला मैथास्रि नोंलाय बोरैथ' सोलिना थायोमोनलै जांगिलाजों एसेबां गाज्रिखा नोंनि हौवाया आं साला मानो फैनांगौ बेजों फैयाबाबो जागौमोन आङो बाराबा सहायनो हाया मोनबा आं थाख्लाजोंनो थांगोनलै आइ बांबुलियाबो थांना थागौमोन आं बि पापिजों फैयामोनबा आज तो पैसा ही पैसा मेडाम मायबाफोर नांगौ नामा ना सना दानो फैदों ना आं सना लांनो फैदों ना आं सना दानो फैदों आं बेलेग खामानियावसो फैदों मा खामानि मेडाम आं सनासो फाननो फैदों खाजाना खाजाना मा खाजाना खाजाना माने जाबाय सनानि सना ए ओमफ्राय नोंलाय बे सनानि सना खाजानाखौलाय अबावथो मोनखो इसोरनि अननायाव मोनबाय जिखि जाया फंबाय नोङो रावनोबो खिन्थायाबानो जाबाय आं नोंनो गरनै बारा होगोन ओमफ्राय रावनोबो खिन्थानाङा दे आं बे खाजाना फाननो फैदों होननानै जागोन मेडाम जागोन नै दखानिनो सनाया लादो आरो आंनो फैसाया हरदो फुवासेसोनि बांद्राय जाखागोन आङो खमसे खम 20-25 लाखखौ मोनखागोन नोंहा दंना गैया 20-25 लाख आंनो हरनो हागोन ना हाया दिनैनो मा 20-25 लै 50 लाखबो होनो हागोन आं नोंनो दानो होमबा आं बिदिब्ला डाइरेक्ट केस लांखानो हागोन आरो ना खन'रि दखानि औ लादो खाजानाया लाबो हा मा बेलाय माथो अन्थाइसो अन्थाइ अन्थाइया बोरै फैना थाखो बे बेगावलाय माथो खाजानासो दङमोन आया नोंनियालाय मा खर' माथा एसे दग दङ नामा एलै मा अन्थाइखौ नों सना होननानै फाननो लाबोदों अबेनिथ' फाग्लि फैला बायोलै सिरिथा नोंसोरसो फाग्ला फाग्लि आं फाग्लि नङा मिथिबाय फाग्लि नङाबा नोङो अन्थाइखौनो फाननो लाबोगौमोन आरो सना होननानै हा फाग्ला फाग्लिफोरा बिदिनो गावसोरखौ फाग्ला फाग्लि होनबाथाय बिराद लाजि मोनखायो ओइ हिनजाव सोरखौ फाग्लि बुंबाय दंलै हा दानो हा फाग्लिखौलाय फाग्लि बुङाबालाय माथो बुंनांगौ एक्ट्रेस बुंनांगौ नोंखौ बियासो मोनथिगौ ना रावनोबो खिन्थानाङा आं खाजाना फाननो लाबोनायखौ आं नोंनो गरनै बारा होगोन ओरैसै बे बेगाव सना दं मारोमोन मोनथिगौ ना होमबालाय नोंनि सनायालाय अबावथ' आलासि जानो थांखो होमबा दा मालाय बिनासो सनाया आथिं गोनां मालाय आलासि जाहैनो हालायगौ बिदि नङा मोनथिगौ ना आंना बे बेगाव सनाया दंथारोमोनलै अबाव थांखो बोरै अन्थाइ जाना थाखो होमबा नोंनिया सनाया जादु गोनां खोनालै नङाबा आथिं गोनांमार साला अबेनिफ्राय फैयो फाग्लिफोराबो आंहासो ओरैनो टाइम लस जाबाय खन'रि दखानि आंखौ फाग्लि बुंबाय थानाङा दे आं फाग्लि नङा नुवाखै मानो फाग्लियासो बांद्राय गरम ओइ बेफोरबायदि फाग्लिफोरजोंनो रायज्लायबाय थायो नामा होखारहरदो मा थां बेनिफ्राय आरो नेक्स्ट टाइम फैबावबा नोंसोरो आंखौ दिनै एसेबां अपमान खालामदों फस्थायगोन नोंसोरो सानसेबाबो थां नोंनि साव अबेनिफ्राय फैलाबायो फाग्लिफोराबो जानोहाय मा खारनावबा बेफोरबायदि फाग्लि जालाबायो मानसिफोराबो फाग्लिथ' फाग्लि एसेबां गरम एसेबां टेम्पारखा फाग्लियानो औलै माथो बुंबावनो आरो फाग्लिफोरासो दादागिरि दिन्थिबावो आंहासो ओरैनो टाइमल' जागारगारबायलै बे फाग्लिया आंलाय नंमारगौसो सानदोंमोन बेफोरबायदि फाग्लि लोगो मोनफेराखैमोनलै आं नुफेराखैमोन अन्थाइखौनो सना होननानै फाननो फैग्रा जादलै मानसिफोराबो दै मानसिया फाग्लिद्राय नङाबाबो एसे दग गोनां माने क्रेक गोनां खोनालै
बिदिनोथ' खोना मोनसेलै जिखिजाया क्रेक गोनां दग गोनां मानसियानो जागोन आरो नङाबा बे अन्थाइखौनो सना होननानै फाननो फैगौमोन ना औ बेफोरबायदि बोरै जानो हागौ आङो सनाखौनो सोना लाबोथारबाय बोरै अन्थाइ जाना थामारखो ना अन्थाइसो सोना लाफ्लांदोंमोन आं ओहो बेफोरबायदि मालाबाबो जानो हाया आं सनाखौ खोजानाखौ सोथारदोंआनो आसरित मोनबाय आङो बे आंनि सनाया अबाव थांमारखौ आं इमान सानदोंमोन 20 लाख 25 लाख मोनगोन होननानै नाथाय अन्थाइसो जाना थाबाय हाय आंनि खाफाल दालाय मा जाबावगोन बोरै अन्थाइ जाना थानो मोनखो ना फुद नांनायसो जाखो सनायालाय ना सोरबा आंखौ बेफोरबायदि खालामनो होननानै खालामदोंलै हा सोर खालामनो हागोन बेफोरबायदि बिदिनो सनाखौ लाखिनानै अन्थाइखौ सोखोमाना दोनदों खोना ओहो रावबो बेफोरबायदि खालामाखै आं मिन्थिगौ रावबानो नुवाखै सना खावनायखौ आंल'सो ना खोजानायानो मोदाय नांमारनायलै फुद जिखिजाया आं बिराद दुखु मोनबायलै आं सानदोंमोन 20 लाख 25 लाख फैसा मोनगोन होननानै हाय रे गादावरि मा जाबावगोन दा आंनि सिमां सुजुनायफोरा आं जोबोद दुखु मोनथारबाय बेथो फारसेथिंजाय आरो आंखौ दिनै एसेबां अपमान खालामखाबाय आंखौ फाग्लि होननानै बुंदों मानसिफोरा बिसोरोसो जि हाराव हाथाय लानानै जि मिनिखादों इमान गाज्रिखा बिसोरो सोर पापियाथ' बेफोरबायदि खालाममारनाय आंजों अन्थाइखौ बोरै सोनो मोनखो सोर सोना दोनमारदों आंनि बेगाव अन्थाइखौ आं जोबोद दुखु मोनथारबायलै फारसेथिंजाय आंनि सिमां सुजुनायफोराबो गैला आरो फारसेथिंजाय आंखौ फाग्लि होननानै रायसोदों मानसिफोरा मिनिसोदोंबो दालाय मा जाबावगोन सिगादावरि एसेबां मोजाङै सनाखौ आं बेगाव द्रोब सोना लाबोबाय नाथाय बे सनायानो बोरै गोमानांगौ जाखो बोरै अन्थाइ जाना थानो मोनखो आं हमनानैनो मोनलालै न'आवनो थांसै माथो खालामबावनो आरो न'आव थांनानै गाबहैबाय थानोसै आं माथो बिबारिया फनखौनो हराखैलै दिनै बेस्थ'सो दं नामाथाय आयै मा जादों नोंहा माबा एसे खर'खौ गिदिंनाय मोनदोंलै आङो मा खर' गिदिंनाय खर' सानाय जाबाय थाखो नोंनि आयै बिबारि लानावबो सादोंमोन नोंनिया आरो गिदिंदोंमोनबो मानि थाखाय आयै नोंलाय माथो सना दानायखौसो खबर लानो थांदोंमोन मा खर' गिदिंना फैलाखै नोंनियालाय मोनथियाहाय आइ खर'बा मानो गिदिंब्रबखो आयै नोंनिया प्रेसारफोरसो जादों नामाथाय प्रेसार मोनथियाथ' आबा आइया गोलैथारसिगौमोन आं हमनायखायसो आयु एसेबां बिदि गिदिंथारदों आरो खर' आयै दहायल'सो एसेबां मोजांमोन नोङो आयै र' आङो मुलि लायनि नङाबा थां होनबालाय आबा लायथां खर'बो सासोदों गिदिंसोदोंबो मुलि जाना होबा एसे मोजां मोनगोन खोना सागागोन खोना थां होनबालाय थां आयं थांदो थां नोङो उन्दैथ' औ आयं उन्दुहैनि र' आयदै दोखो साथारबाय खर'आ दोखो गिदिंथारबायलै बे खोजानानि बागै सानैनो आंनि खर'आ सेस जाबाय दिनै गुदुं जाग्लिजोब्बाय साग्लिजोब्बाय गिदिंग्लिजोब्बाय इसोर खोजानाखौ खावना लानानै बिराद टेनसनसो मोनबायलै आङो फारसेथिंजाय खोजानाखौबो मोनदिया दा आरो खावदों होनना मोनथिबा मानसिफ्रा सेस गैखाला नोङो गादावरि आयै मा सानबाय थाखो नोङो थांदो उन्दुहैदो थांनि